हामबाय मीडिया फ्रेंड्स हामबाय तिनी जत तिनी ताको किरण त्रिफ्रानो तिनी बिनि असहाय प्लस आं खोनागा तिनी आं सडेनलि आंनि कायसा सामु दङ आं लं ट्रेभेलिं खालामनि दुमासराव जागा फायबाय आं खोनागा जे दुमासरानि बिसिङाव तिनी ताको खरसा दीर्घदिन बो प्राय थानाय 6 मासनि आगे गुवाहाटीयाव बो गाड़ी ड्राइवर बिनि एक्सीडेंट माने 6 मास का बिनि ताबो ऑपरेशन दरकार अजागाव आं तिनी फाइमान तिनी सडेनलि कायसानि विजिट दं माने आनि सामु दं माने अजागा फाइतन थाय आं खोनागा जे तिनी ताको किरण त्रिपुरा बिनि जे ऑपरेशन दरकार बनो बिनि चुबासु नांगो तिनी जतनि चुबासु नांगो और आं साथे साथे खोनामानि लगे लगे आं ताबो रिटार्निंग खायतन थाय आं तिनी हातनखा आं नायखा फिजिकली आं नायखा आं जतटुकु आनि मानसाक आं चुबानाय एबं आं गुवाहाटीयाव आं खोनागा बिनि लास्ट मासनि लास्ट दिगे माइ मासनि लास्ट दिगे 23 तारिख या 29 तारिखआव बिनि ऑपरेशन खायजाकनाय बिनि याथि ऑपरेशन अजागाव आं आनि तरफ से आं जतटुकु मानसाक आं गुवाहाटीयाव आं कोऑपरेट खायनाय आनि तिनी जे मानसाक तिनी बनां चुबासु खायका आं अपन कयनाय लोकरनो तिनी हास्टेल लोकरनो अजरा जों ताबो जतनि सहयोगिता एवं कोऑपरेशन नांगो आनि ताको किरनि आं थ्रुते आं कबुं लारनाय जे तिनी ताको किरन जत लोकर किसा चुबासु खायनबा बिनि ऑपरेशन बागै ननि जतनि माया नांगो जतनि सहयोगिता दरकार के अबनि पाशापाशि जे जों तिनी हामजामान बिसिंति बा कायसा तिनी लोकनि तिनी ताको बो कायसा चीनी दखान बरक जाते जों जाते बना बिनि सुस्थ जों कामना खालामते अब आं जत लोकल थां कर हामबाय सर नों आसो कासालनि नों तामाके कक्तुं मानायतेनि जिनि ताखु किरणनि नगो फाय सफाय माने आं तैसेन किसा साका जे आं तिनी आनि निजे पर्सनल सामु आनि केरो फाय माने बिसो सामु तुं फाय आं दुमासराव हाकु दैसाव अजागाव फाय आं खोनागा जे एलाको चीनी दीर्घ थानाय 6 मासनि आगे चीनी ताको किरण त्रिपुरा दो एक्सीडेंट हुए जे असहाय अवस्था के बिनि ट्रिटमेंटनि बेटार ट्रिटमेंट दरकार एवं बिनि ऑपरेशन त्रिपुरा गुवाहाटी बिनि ऑपरेशन होनाय आं खोनाका अबनि साथे साथे आं खोनामान साथे साथे आं दाबो फायका एवं फिजिकली बिनि जे कंडीशन आं नायका के आं आनि तरफ থেকে आं जतटुकु मानसाक मना चुबासु खायका आं आगामी दिनबो बिनि जतटे सुस्थ हयसा जरा आं बना चुबासु खायने हामबाय।